खुलुमबाय माने जोब्बायानो एलबाम बानायदोंमोन नालाय जोब्बाय टाउन बेरायनो नागिरदों Hello everyone, खुलुमबाय and good morning and welcome back to my channel. लोगोफोर नोंथांमोनहा जे स्क्रिनाव नुगासिनो दं बे मिउजिक भिडिअआ फाइनाली रिलिज जाबाय थ' नोंथांमोनहा थांनानै नायदो BFVS प्रडाक्शन इउटुब चेनेलावहाय अलरेडि रिलिज खालामबाय मैया दाख्लैहाय आरो नोंथांमोनहा जाय नायाखै थांनानै नायदो आरो नायनानैहाय अनसायदो आरो कमेन्ट लिरना हरदो माबायदि जादों बेनिफ्राय नैबे ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय जे जोङो बिहाइन्ड द सिन जाखिनि क्लिप्स आङो बुथुमनो हादोंमोन बा लानो हादोंमोन स' बेखौ नोंथां मोजाङै शेयार खालामगोन अब्ला नायलांदो स' लेट्स स्टार्ट द भिडिअ लेट्स गो गाइस गोहोम आरो नालाय हाय गाइस थैयो दे आदा हाय खनसे नुदो हाय नानि एरनावलाय मा होनो हाय गाइस नामा बाय बाय जाबाय औ होमबा फार्स्टआव फकासा बिसोर थाग्रोगोन नामा औ जाबाय ओमफ्राय आं जानानै बे बोराबा आङो ओरै निमाहा बिलायलायनाय बेखौ खालामजाबाय औ बे निमाहा बिबा नों मिनिदो आरो गोमा फासआवलाय समाय लोंफिनदो माबाया बिबाया बोराबखांनायनि उनाव एसेबो गैया जेबो लाबोलासो जाबाय रेडि रलिं दे नों रल खालामदो रलिं एक्सन सिखारदो हाबदो गोमा दौनायखौ नाय नायफिन उदैया नायदो टिभियाव नायफिन खोमा खेबदों टिभिया नायफिन थांदो नों बेनो बे थाबसिन जाबावनांगौ जिनिसा बेनो नोंनाव जानदायाव थाबाय नामा हाबदो नोङो रल एक्सन दौदो थोजासे बिबाया बोराबदों नायनानै थाबाय दा हरदो बिनि गोजौआव नायफिन मोखाङाव नाय जाबाय मोनदों गोंफावजोबो फाग्लासो रेडि रल एक्सन Nini मोनदोंना जों देरबिल मा होनोमोनलाय बेखौ दिप्लाय अके दिप्लाय बिलावहाय नै दा दङ नायदो बारा बुरजा थाङाखै दाबो सटआ दिब्बिया आरो नालाय नै रायजोनि मन्दिर गोदान फैफेरानो माबानि दिप्लायावहाय बेबायदि दालां दं होननानै दिनैसो फार्स्ट टाइम आं बेजों फैफेरनो मोनाखै थारमाने बै साइडनिफ्रायल' थांफिननाय जायो दिनै फार्स्ट फैबाय ओमफ्राय नैबावनो शट लानांसिगोन One shot aja, Pak. Tangsi yang dah.
हेल' एभ्रिवान माने नै मा होनो दाख्लैनि जेनाखि आद्रा शुटिं बेखौहाय दिनै लानो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय मा होनगोन माने शुटआ आं फार्स्ट डे खालि थांदों ओमफ्राय सेकेन्ड डे खालि आं थांनो हायाखै सोलाबाखै ओमफ्राय बिसोरो माखासे लानानै थाबाय आरो ओमफ्राय दिनैजों सानथाम जाबायानो खिन्थु सानथामब्लाबो रेगुलार नङा एसे गोबाव जाबाय आंनो सम होनो हायाखै ओमफ्राय नायनोसै दिनै फोजोबनो हायो ना हाया नायलांबाय थादो अके दिनैनि शट लानो नागिरबाय रेडि जाबाय अके नों जोंना डिरेक्टरा नुवाखै नालाय हाबा जाबाय नागिरदोंमोन आङो खुलुमबाय गासिबो गिबि गिबियावनो जों दा मा खालामनो नागिरदों जोङो दायो स्टिं खालामनो नागिरदों आरोना दा बेनोसै ओमफ्राय बयबो लाइक आरो बेजों लोगोसे नै गोबाव मा होनो साननै सानथाम जाबाय शुटआ ओमफ्राय बेजों लोगोसेनो नै लास्टआव एक्सट्रा हाबाबो जाबाय नै नाहरदों जोंना फार्स्ट एक्टरना सेकेन्ड एक्टरखौ मिथिला आरो जायखिया गारि सालायबाय जालांदो दे लाइक दा शुट जागायसिगोन नै दानो नागिरबाय जोङो दे शुट स्टार्ट जाबाय जायाखैलै फल' खालामबो फल' खालामबो फासै 1 2 3 फासै दें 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 आइदै गारि सालायनोसै जों दा गारिजों टाउन बेरायनो नागिरदों जाबाय नों खोनाहैदों शुटिं नायग्रा दे फैबाना गोमनि मोखाङाव नायदे गोमनि मोखां 1 2 3 गो ओंखारदो ओंखार गोमखौ नायदो गोमखौ मोखां गोमनि मोखां नायबाय था मोनबाय आफालो गो फैबा फैथा बिरादार गासै फल' खालामदोङो लिपस्टिकआ मोजां ला Đây là khi có máy được, ăn đi hai con này. Hai con này. Finally guys, दिनै पेकआप जाबाय ना लासै नै आंना खामानिया आरो लासै आरो जोंलाय आंनि ब्लगाव नुजादो औ दे खुलुमबाय माने जोब्बायानो औ एलबाम बानायदोंमोन नालाय गोजोन्थों नै फंबायाबो मेंबाय खुलुमबाय एक्सट्राबो नै खुलुमबाय ओमफ्राय आंबो खुलुमसै ना मारै खुलुमबाय फै ज' गासिबो फैलाय साब्रैबो ओरै फैलाय गोदान मोनाबिलि बयखौबो नमस्कार गोजोन्थों बाय बाय बयबो नायदो ओंखारबा नोंना खेर दामिथार नायदो दे नोंथांमोना ओंखारबा